एसेम्ब्लिनि बाजेट सेसना दिनै जोबथा आरो साननै दंबावोमोन बिसेसभाबे आपार आसामाव जि रोखोम दैबाना जाबाय बेनि थाखाय साननै खमायनानै होबाय आरो बांसिनै एसेम्ब्लिनि बा असम सरकारनि मन्त्रि लोगोसे एमएलएफोरा गोबां बेस्थ' जानांगौ जाहैबाय बेखायनो साननै खमायनानै दिनै जोबथा खालामना होदों बे रां बावजानि गेजेरजों निश्चय आं मिजिं खालामो आसामजों लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबांखिनि लाबालाब जागोन निश्चय जोङो गोबां मिजिं लानानै जिहेतु आसामनि रायजो राजा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाया जोंनि सायाव आस्था लाखिनानै जोंखौ बेसिम दैथायहरदों आरो रायजोनि जायफोर आसा बेफोरखौ सुफुंनो थाखाय निश्चय बे रां बावजानि गेजेरजों जोङो सक्षम जागोन बेखौ आं मिजिं खालामदों निश्चय गोबां खामानि मावनो गोनां दङ मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो थाखाय मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टजों जगाजग खालामबाय इतिमध्य मिनिस्टारफोरखौ लोगो हमदों मिनिस्टारफोरनो जोङो जिखिनि समस्या दं बेफोरखौ लिरनानै होजोबदों आरो निश्चय मोनफा मोनफा मिनिस्टारफोरनिफ्रायबो माने ग्रासरुट लेभेलसिम निर्देशना थांगासिनो दङ एस्टिमेट बानायनायनि खोथा दं मा दं बेफोरखौ लाबोनायनि उनाव सेंसन खालामनानैसो खामानिफोरखौ मावनो हागोन आरो जथेस्थ मावनो थाखाय आंबो आग्रह आरो बे हिसाबै मिजिं खालामो निश्चय सरकारनिफ्राय जोंनि ओनसोलनि जोंनि समस्तिनि आंनि निजेनि गावनि समस्तियाव गोबां खामानि मावनो थाखाय हागोन आरो बिटिसि खुंथाय दङ जाहा बिटिसि खुंथायनिफ्रायबो गोबां खामानि जागोन आरो बिटिसि खुंथायनि गेजेरजोंबो जोंबो लाबोनानै जोंनि समस्तियाव खामानि मावनो थाखाय जोङो रेडि जानानै दङ जिहेतु दिनै आरो गाबोन बिटिसियाव जाहा रां बावजा बे सेसना सोलिगोन बेखायनो बिनि उनावनो गोबां जोंनि बिटिसि ओनसोलनि खामानिफोरखौ मावनो थाखाय बिटिसिनि सरकारनि गेजेरजोंबो जों हागोन